mau jodoh sampai saya. Jadi sekian rumah ini kita pun. Insiden waktu itu nak kan juga. Jadi sengoro maaf kami ni karena mau no. 20 तारीख 11 मास 2021 टेपानिया पार्क गानाव बरफ मेला नायकिफिल फैमोनी मेला नायकिफिल फैमोनी रास मेला नायबर किफिल फैमोनी ठीक हरनि आरायटा दं हरनि आरायटाव बरनो बाइक तो ठोटा क्या दुई बार ठोटा पे क्या दुई बार ठोटा पे पर बरफ कला क्या कलाई बनो बकर को रड बेरी कला का बिहिनो तलांग थांगै बिहिनो बुमुंगा आलोनि सखी जमातिया बनो जे मुसंतै बरनो जे मुसंतै तामजाने खकिया बदो ताया साजाने कोगलिया बुखा फिकुं रगो खिसिका याकुं रोमी खिटाका ताबु जेता जों खानामानि मते आं सोङोबो फाके आलोनो सकिनो याकुं रोमी खिटाका फुकुं सिसिका मकलरिका मकल बिसिङाव ताबु एकदम थै हाय कसा माने मकल बिसिङाव नष्ट अंखानै माने आं वानसुगु मकल एकदम कसा ओंखाय बर' नायरिका डक्टर टेपानि हस्पिटाल नायरिका 20 तारिखो ओंखाय नायजेगे बर' नगा थाङै मिया हरो बर' टिकिलिया टेबो बिने सरि Sakha miya angka kai sen खबर मान लो लगी खेरमो हॉस्पिटल तिनी एडमिशन खाइ रफाके गे अबनो साना मुसुङो बसाय एफआर खाके ताबो बिहिं बुङो एफआर खाइजेगे को बिहिंनो बुङो बिहिंनि बागैबो एफआर खाइनो बागै जों जतो रेडि खंजा एफआर खाइनो बागैबो थाङै दङ अ जागातेबो साना मुसुङ माखा मुसि जों सिने हाव टंगतै साकनि मुसुंतै निजिनि फेमिलि बाय बेराय मालिया निजिनि फेमिलि बाय मेला नाय मालिया लामा कासुबुइ बिहिकनो सेगे तलां जागाय जा इच्छा खलायजाक दङ आबो बमतै आबो जतसिनि खाजाने ताकुते बुखसं वानसटाय दङ आबोनि बागैनो जों साना नायो अमहाय जेटा घटना कमरनो जों नगो आसुबि दंलिया जों नगो आसुबि सयजंलिया अबन्ति जों जा नामने जों खलायनायनि बागै मा बासाखा आबोना आंथायबो साननो मुसुङो सिनि हाते दखना खामजानाय रनो सिनि कुकुइ सिनि मोनायनो नुगै आं दिनै मकल मुक्तिसे खालायनो नायसु बिनि जे अबस्थानो नुगै खायरमो सिंसाबो मुतिनि सागनाय कोगलिया बिनि अबस्था नुगै आं दिनै कक पर्यन्त साननानै कुनो आने बुकुते फालिया आबनि बागैनो हाते दखना खामजा तंनै र जटनो बासलायनो नाखा सिक्ले जों नबा आसु तंनानै ना कोगलिया बासाव एसेनि दफानि अस्तित्व रखानि बागै जों सबा खलायतेंखा बिनि ताबो राणा बाहादुर जमतिया आलोनि सुखि जमतियानि बागै जों जटनो पाल फायै बरनि नग मुखुङो सुबा थाय दङ ते सुबानानि बागैबा आं जटनो न कयजाउ ते आं तिनो अरते केसे सानानो मुसुङो तिनि जे इन्सिडेन्ट नङि दङ गोबां जागाव तिनि सुख जरा सिनि राज्य सरकार सिनि सरकार टंनेर तिनिसो जरा अबनतै कुनु मुंसा एक्शन क्रै कुनु मुंसा कक्रै कुनु मुंसा एक्शन क्रै कुनु मुंसा लिगेल सभा क्रै अमा हायरकनो नुगै ब्लेक हा खामो आबनि बागैनो फारि जों तिनि हाते दखना हामजानाय र तिनि सिमि बासालायसिदि सिनि आलोनि सखि सिनि राणा बाहादुर ते गोबां इन्सिडेन्ट नतयै जों दफानि बागै तिनि सिमि बासालाय सिनि दफानो अस्तित्व रखानि बागै सभाव नखरबाय होननानै आं आसा तै बिसास नारु हामबाय जतन बंगाय सिनि इन्सिडेन्ट जेटा victim bini besai alon segi jomtia bongkai bini bekra tabu bumata berani ke buma hingga bono ungkul ke rod barika bokla ke helmet ong kisa silipnya gedana nangka bojong kisa narba sekali bihno romitilang thaka gari box itilang thaka za icha tai mana obono sorboshesto borok tamjani khake abo todon mani pore semen chene fiasan tini bihnu koko kanaka emon obostha khakya abo sanani moton krikya emon torchar khakya abo sajane kok krikya yakung kong romi pojonto khitarka fikon khisika mokol ya tabu ro bonja koro
media bodo tisaka nor joto nung mane media ni bisete o ya brogoro bonjak joto saitono bini mungsapono kaham kerikya umsuke khakya abone bagino seng obno tei Delhi movement thangai tongo Delhi tei sini rajapal seng debde sandina ne bagai appointment nana ne nai tongo obno tei seng ya kaya sini doparo sini borongno ya krimani no seng ya kaya jan pran tongsa sini dopani bagai lorai khani ne bagai basa jak seng hambai joto no